एसे खबर लानो होननानैनो फैबाय आं। औ हामदों दे फैनायानो। गुथालाथ' सफैथ'वाखै? ओहो सफैथ'वाखै, फैगासिनो होननानै बुंदों, फन खालायदोंमोन। अ बिसोरथ' गथ' सानैया मोजाङैनो दं खोमा, हाबिलाजों बे राजाजों। आंनाव थारमाने बिसिनि नाम्बाराबो गैया। औ नाम्बार गैयाना? लांनो हागोन र', आंनावबो गैया र', नाम्बारा बै गथ'फोरनावसो दङ। हरगोन र' आं लिरनानै। औ नाम्बारखौ लिरनानै हरनाय, गेजेर गेजेर खबर लानांगौ। बेनिफ्राय माबोरैथो जानायनो बेफोरो, नों रायज्लायनाय हाबिलाजों? माबोरै जानाय बेखौथ' मोजाङै मिथियाखैनो। थारमाने अरा हरावनो नांखाना दंमोननो, बिसोर थांनानै गोमोरना थानायखौसो नुहैबाय, जेनेबा खामग्लिना थानायफोरखौ। बायला बायसि जाना थाजोबदोंनो न'फोरा, वालफोरा, थिंफोरा। अ दा होनबा अबाव थागोननो बिसोरो? ने फैफादों? हाबिलाया फैफादों नामा गुथालजों? गैया दा फैथ'वानो। अ माबोरै जानायथाय बेफोरो, रावबो हमनोनो हायाखैनो। बेफोर आरो माब्लाबा एक्सिडेन्टलिबो जालाबायोना। नाथाय आं सानदोंमोन आरो बिसोर थांनानैसो मायबाफोर अरफोरखौ लागायनायाव माबानायाव माबा नांबाय नामा, खिन्थु माबासो आरोना, बिसोर थांखांनानैसो माने हरावनो नांखादों आरोना अरा। औ अरा माने नांखादों अलरेडि हरावनो। ओरैनो समफोरा गाज्रिखा आरो बेफोर जाना होबावबाय। फैसाबा दंना गैया दा, अबाव थागोन अबाव मागोन। नोंस्रा दा सोरबाफोर थांबावगोन नामा? थांनायाथ' थांगोन सानदोंमोन र', दा गुथाला फैग्रोथों र', माब्ला थांनाय जायो। दा आरो गुथालाबो ट्रेनिंआवबो थांनो जासिगोन ना। माबा आरो नोंसोर जुदि थाङोबा आंनो खिन्थाबानो जाबाय, आं एसे फैसा हरफागौमोन। दे जागोन दे, जों थांनायनि सिगांनो खिन्थागोन दे। दे होमबा माबा हाबिलानि नाम्बारखौनो हरदो, थांसै आंबो नै स्कुलावबो थांनांगौ। थांसैबो? साहा लोंलांदो। नांथ'वा दे नांथ'ला, थारमाने आंना स्कुलाव थांनोबो गोबाव जासिगोन। आङो मैया हरावसो खोनादों बाथ्राखौ, रादायनि दखानाव थांनायाव बेयावसो मोनथिबाय, हरबो जाबाय नालाय फैयासै आङो। ओमफ्राय गुथालाखौबो ओजों थांनो होनना मोनथिनायखाय दिनै फैगोन होननायखाय फैबायसो नामा होननानै खबर लाफैदोंमोन आं। औ दे होमबालाय लोंलाबालाय र', आं नाम्बारखौ लाना फैनि र'। औ दे। आब' मा ओंख्रिलै? जेबो ओंख्रि सङाखै आं राजा, खिसारि संनो नागिरदों। खिसारिसो जागोन? औ। आं दालि ओंख्रिजों आलु बुद भाजासो जानो लुगैदोंमोन। जागोन दे राजा, सानजौफु नङाबा हराव जागोन। आं एसे थारमाने बासायदों फैसाफोरखौ, दा खिसारि जाबाथाय खेबसे लागैनो जागोन ना, बनाबो गैया मोजाङै। आरो खम खरसायावनो जागोन, ओंख्रि संबोला भाजा संबोला थावाबो बारा जांगोन, आरो मोननै मोननै संनांगोन। खिसारिबा आरो एसे खरसायावनो जायोना, दालि आरो माइरंल'सो। राजा दा बोथिफ्रोमबो मोजां मोजां जानो हानाय नंला, एसे फैसानि बाथ्राबो साननांगोन, खरसाफोरखौ एसे खम खालायनांगोन राजा। दा न'खौबो खामला लागायब्ला फैसा थांलायगोन, आरो नोंनाबो बिजाब बहि बेग, बेगआथ' दङ, थेवबो बहि बिजाब माबा माबि बुस्थुफोराथ' गैलाना, बेफोरखौ गोदानै बायफिननांगोन, बेयावबो फैसा थांलायगोन। आरो नोंनि स्कुलनि इउनिफर्माबो गैला, बेखौबो सुहोनानै गोदानै बानायबावनांगोन। जागोन दे होमबा, दा खिसारिजों जासिगोन, ओमफ्राय हराव माबा सानजौफुआव जाला दे आब', हराव ओमफ्राय आलु बाथोनजों ना बाथोन जागोन। ना बाथोन? अबाव मोननो राजा नाखौलाय, ना गोरानाबो गैला। मोनगोन र', आंनिया बोरसिया दङना, बोरसि बोननो थांगोन आं बै दंग'आव। स्कुलावबो थांखानाङा दिनै, आं बोरसि बोनहैखानोसै र', आं खानस्रि नागिरहैनि। खानस्रिजों नोङो बोरसि बोनहैनोसै? आं मुगैनानै मोनो माथो राजा। जेबो नङालै आब', जोङो खानस्रिखौ जायाना बियो, आरो बिनि खर'खौ जाखाया, नानि खर' जाखाया, आंबो जाया नोंबो जाया, दानस'ना गारहरगोन। दे मबाइलावबो बारा चार्ज गैला खोमा र', आंखौ गुथाला सुइस अफ खालामनो होआखै मबाइलखौ, फनबो खालायनांगोन। सुखिलानियाव नङाबा आबैलानियाव थांनानै चार्ज होना फैनि र', खिसिरिया जाबानो चार्जखौ हैनोसै र' आङो। गुथालाबा सहैबायना सहैयाखै खोमा दे, बेयो सहैबा फन खालायगोन होनना बुंदोंमोन। राजा थांनां जाहैदां, आं खुन्ना गारबोदों खिसारिखौ, आं मबाइल चार्ज हैनो थांनि, बेनिफ्राय सोरबा खामलाफोर मोनना मायो न'खौ फाहामनो। आं नासो बोनहैनो नागिरदों, खानस्रिखौनो मोनाखै आं। थां जाहैग्रोथां, दाहाय माबानो बोरसि बोननो हागोन दे, दा सम दङ, ओंखामखौ जाहैग्रोनाय थांनाय। नों जाबाय ओंखाय? आं जायाखै, मबाइलाव चार्जआनो गैला, चार्ज होना लाबोग्रोनि, बेनिफ्राय आं खामलाखौबो नागिरहैनि। दे होमबालाय। आं बानलु गोथां खाना दोनदोंना? बानलु गोथां खायाखै आं राजा, बावगारदों, थां नों खाना लाय, थां खानानै जा। गुथालखौ फन खालायनो र', सहैबायना सहैयाखै। मा जाखो थानो होननाया? नोंसा बाबाया मायबा खामानि ओंखारबायनो, थांनो हाथ'लानो। थांगोन होननानै मा प्लेनिं खालामना दोनखादोंमोन, मा जानायखौ?
गाबोन थांसिगोननोहाय नोंसिनि बाबाया एसे खामानि दङनो मायबा खामानियाव लिंहरदोंनो सोरबा थिखादारा दा थाङाबाबो जायाना गाबोन थांगोननो हाय माबा आं बेनिथाखौ दिनै लोगो हमनो हागोन होननानै बुंदोंमोन मा हाय माबा नोंसिना बेबायदिनो खालि नोंसिना बेबायदिनो अबावबा थांनो नागिरबा खालि केन्सेल खालायो बेसे मा प्लेनिं खालामना दोनखाबायमोन खिथाहरखाबायमोन आंहा लैथोनोबो साला एखे खुजाथारासो मानसिफोरानो थांखालाबोदों आं थैद जाम्बि सिख्ला मोनसे एसेबां रागा जोंनो समायो नामा जोंनालाय मा सिख्ला सेंग्रा दं बेयावलाय सिख्ला रागा जोंनो मोनो नामा सेंग्रा रागा जोंनो मोनो देहाय दे मोनो दे मोनो दा मानो थख्रा खालायदों मानोथो एसेबां रागा जोंनांगौ बांद्राय रागा जोंब्ला मानसिया थाब बुरिनो मोनथिबाय बुरिगोन मानबा जानला मोनला बुंबाय बेयाव ओइ आइदिसा नंमारगौ बारा रागा जोंनो मोनानो बांद्राय खेस थाब रागा जोंग्राफोरा मानसिफोरा महरफोरा माबोरैबा जालाङोनो राखेंखें बुरिरै जालाङोनो मोनथिबायना बेखायथ' नोंखौबो बेबायदि मोखांखौ बेबायदि नुयो रागा रोसि गैया जेबो गैया इसे फंसे बाथ्रायावनो रागा जोङो मानसिया बेबायदि फिसा बाथ्रायावनो रागा जोंनाङा हिपि थानो नाजानांगौ होमब्लासो मानसिनि महरखौबो मोजां नुयो बेबायदिखायनोथ' आब' होननानै बुंजायो नोङो मानसिफोरजों बेबायदि रागा मोखाङा थाबाय थानायखायनोथ' गिदिर बायदि नुयो बांद्राय रागा सोमफेफे थाबाय थाब्ला रागानो ओरै खथ्रा खथ्रि जाजोबो खाफालनि माबा रिंकेलफोरा खावलायनि माबाफोरा बेनिखायनोथ' बुरि होनजायो नोङो सोरबा मायबा होनो आरो बुरि होनो मा होनो आंलाय मा जादों बेसेरानो जायाखै सोरबा बुरि सानदों आंलाय मा जादों आंहाबा सिखिरिनि खिन्थाहरखाबायमोन थांगोन होननानै बिदिन्थाखौ लोगो हमगोन होननानै बिसोरो थाङा जालाय थां ओंखामा जाहै थां दावदै एवना दोन्दों आं दालि ओंख्रि जाया आं नोंसिनि जासो सोरनि लादोंथाय बेबो बांद्राय अननायावनो खर'फोरानो गिदिर जाबाय खोमा आगोल उन्दैयाव जेबो होनामोन ना रायामोन ना दा फंसे जेबोखौनो होननो हाला आंनि सभाबाबो बेबायदि नङा माथो आखलाबो बिफायाबो माथो रागा जोंनो रोङा सोरनि जाखौथाय बिबैमोनाबो बेबायदि नङा माथो जोंहा बेबायदि मानसियानो गैया फंसे मायबा बुंमोन रागा जोङो गथ'आ सुखिया दंना गैयाथाय सुखि फैफेराखैमोन आं बिसिनि आब'आ दंसै नामायबा साख्रि मावो होननानै बुंदोंमोन लाजिनाय मोनसै आं सुखि नोंसा फै माबा सुखि आं मबाइलसो चार्ज होनो फैदोंमोन नोंसिनिया होनो हागोन फै नोंसिनि आब'आथ' गैया न' आब' गैया स्कुलाव थांदों नोंसिनि आब'खौ लाजिनाय मोनसै आं साख्रि मावनाय मालाय आब'खौनो लाजिबाय आयौ जोंहा आब'आ बेबायदि नङा साख्रि मावबाबो मालायफोरबायदि दुगामारि नङा बेखायनोथ' लाजियो आङो मालाय फरायनाय साख्रि मावलायनाय गोरोंथार होननानैबो मिथिगौ जोंफोर आरो फरायोबो रुवाथि थाग्रा मानसि लाजिनाय मोनो आं नोंसिनाव फैनो आया बेबायदि सानो नामा सोरबा आयौ थैद बेबायदि साना फै माबा गोबाव लागोन खोमा ना सार्ज होनाया आं होना गालांगोन दिनै नोंथ' थागोन खोमा न'आवनो नै सानजानाय नङा जोंहानाव फैयानो जानाय फख्रि दाननो नागिरदों नालाय उखुमा माबा हाथरखि फैनाय बेखौ फाहामनो नागिरदों नै आरो बोथोराबो एसे गाज्रि जाना दं अखा हाबोला जेबो नङा फै दाहाय मोनगोन खामलाखौ नागिरनानै गोबाव जागोन खोमा गोबाव जाया दे आंबो थांगोन खामलाखौ नागिरनो नोंजों फै सानैबो थांगोन जोंहा दे होमबालाय माने नै आं स्कुलमेननावसो दङ मबाइल चार्ज होफैदों नों सहैबाय नोंलाय न' सहैबाय नोङो आबैयालाय माथो खालायदों आबैया मा खालायदों माने आं नै न'आव थाखायानो डाइरेक्ट आं माबायावसो फैखाबाय गेरेजावसो न'आव थासै ओइ गोबाव जानायखाय न'आव थासै आं बेयावनो फैखाबाय बिगोमायाबो थारमाने फन खालायबाय थादोंमोन ना बेनिखायनो बेयावनो फैखाबाय नै दासो सफैदों आं टायार सायाव जिरायनानै दङ दे होमबालाय ओंखाम जाबाय जायाखै नोंसोरलाय आं जायाखै र' राजानो खुना गारबोदोंमोन नै आं खामलाखौ नागिरना फैबायना मोननाय नङा होननानै आरो मबाइलाबो चार्ज गैया बेनिखायनो फैबाय आं जायालासिनो दे होमबालाय जाबानो जाबाय दे होमबा आं दोनथ'नोसै ना दे आं मबाइलखौ बिसिनावनो गालांसै सुइच अफ खालामनानै दे दे आदा माबा आइया गोदान प्रजेक्ट लाबावदोंनो मोनसे ब्रान्स खुलिबावनो नागिरदों ओइ ब्रान्सआनो खुलिथों मायानो खुलिथों बेफोराव आंहा गोसो गैखाया आं हले थाङा दे बेफोराव मिथिया खिन्थु नों थांबा थां आं हले मिथिया थाङा आइया बुंदों सानैखौबो एंगार हरगोन होननानै है मानिबा साख्रि मावगोन आं थाङा आं बेफोराव गुवाहाटियावसो एंगार हरगोन जोंफोरखौ बै गुवाहाटियानो जामायानो जा थां मा गुवाहाटियावसो खालायगोन नामा प्रजेक्टखौ ब्रान्सखौ आदा जोंफोरनि गोदान अफिसा ब्रान्सआ गुवाहाटियाव जागोननो याहु बेलाय माथो आंनि थाखाय मोजां निउससो माथो गुवाहाटियाव ब्रान्सखौ खुलिमारगोन होनदोंना आइया थांगोन आं थांगोन आरो बे ब्रान्सनि मेनेजारबो आंनो जाहैगोन गासैखौबो नायग्रा आंनो जाहैगोन सुपारभाइजार मेनेजार गासिबो आंनो जाहैगोन येस जागोन हाबिलाखौबो बे अफिसावनो सोना दोनसिगोन आंहा मा होनदों आदा थांगोन नोङो थांमारगोन आदा नोङो गुवाहाटियाव थांमारगोन
औ जाम्बा मानो थाखाय हाबिलाया नोंबाजे बेयावनो दंना गुवाहाटियावनो बेनि थाखायसो दासो बुजिबाय नोंबाजेखौबो बे जोंफोरनि ब्रान्सआवनो सोना दोनसिगोन आं आइयाथ' जेबो मिथिखानाय नङा फरायै माबा माबि सोर दङ सोर गैया आइयाथ' नायखानाय नङा बेसिरि हाबिलाया अन्थाव बाथावनो मालाय बुरिनि खि सुग्रा माबा हासुदै सुग्रा माबा सुग्रा जि सुग्रा अन्थाव बाथावनो इसिबां गाज्रि खामानिखौसो मावहैदों होला आं बे खामानिखौ मावनो जुदि ब्रान्सखौ आइया गुवाहाटियावनो खेवमानो नागिरदों बेयावनो सोना दोनसिगोन आं हाबिलाखौ आरो जोंहा हाबिलाजों आंजों सानैबो गुवाहाटियावनो थाखासिगोन बेयावनो थाखासिगोन जोंहा ओजों सेटेल जाखागोन नोंबो थांबाथ' आं थांबा थांगोन खिन्थु आं सानैसोल' थागोन बा आइया बिराद मोजां खामानि मावदोंलै गुवाहाटियाव ब्रान्स खेवनो नागिरनानै आंना टेनसनानो फ्रि जाबाय साला गोजान गोजान रायज्लायबाय थानांगौ जायोमोन नुवा मुवानो साला दाना गुवाहाटियाव थांबा नुबाय थासिगोन अफिसावनो सानैबो खामानि मावखासिगोन आरो हाबिलाया मावब्ला आंबो मावगोन बे अफिसावनो हाबिलाया थाबा आंहाबो बरिं मोननाय नङा औ